Gori-gori makari pikala-kala sesama. Hello लोगोफोर मादैयानो सेनजिं गानलायनां स्पेक गानलायनानैसो आंनि दिनैनि भिडिअआव बराय हरनाय थालायबाय सनाफोरा आंहानो रेडि जादों महाय रेडि जादों मोनथिगौ ना तुरान खाबनायसै आं सान्दुं गोसायाव आयौ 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 मारै थांगोनथाय सोर भगबान आरोबा माबादि बिहिर नायनांसिगोन नायनो हाबा नायनोसै नायनो हायाबा दसेनो फैफिनसै लोगोफोर नायनोसै माबादि जायो सहैबासो मोनसिगोन थांनाय बोसोरावथ' आयौ बिमा फिसा गाथार जानोसैमोन जोङो तुरान काप नायनाया फिसाजो उन्दैजों आंजों थांनायाव दा ओमफ्राय फिसाजो उन्दैया गिनानै थांला आंनाथ' सेन्देलानो जदों सेन्देल जनानै लांदांसो फैदों नैहाय आंना गग्लसाबो जाया मेटचिं जाया गग्लसा हा सनाफोर बिदिब्ला आङो दिनै मा मा देखायलांनो हायो नाजानोसै नोंथांमोनहा आंजों लोगोसे थफादो तुरान कापनि मेटचाव एसे देखायनो नाजानोसै अब्ला ओंखारबोबाय नै जि गरम बार खोल खोल बारदों आरो एसे समायना रमायना जाहांबाय लाइना नै लाइन जाजोब्बाय बेसेबांबा गोलाव चेक खालामबाय नै कमप्लिट नुसिगोन जा नुसिगोन मोनफैबाय नै जा जिरायग्रा जायगासिम
गरमथार सनाफोर गरमथार अखा हाबायलै अखा हाबाय नै गैला खेला सुरु जानांगौआनो अखासो हाबाय नै आयै सनाफोर सिजाबाय दाना रायजादों सिबायफोर खेलाखौ बेसि गसंना अन्थाव नायदों खेलाया आरो गैया गरसे जाबाय अन्थाव नालाय बेरायाव हमथालायनानै बेसि मोजां नायदों जिरायग्रा मोना माग्रा मोनानो रागाया हाथारला नै बाराबा नै अन्थाव बाथाव जिरायनो होआसै उन्दैफोरखौ एबार दा मोसाहो एबारनिफ्राय मोसानांला भाईसा बैसा मत करो बच्चे लोग को ऐसा मत करो खेलाया गरमथार ओरैनो खेला जेननायनि मा जादों जेबो मोसाग्रा गथ'फोरखौ होखादोंमोन नै मोसानायाव मानो लेंहरो जिरायनायाव मानो जिरायहोआ उदैया जादोंना ओरै बल फैबानो रंजाबायो सिबायफोर हनै मालायासो मोनलांलायबाय गैला गैला दैखौनो लांनायानो फैफिनलायनायसो हनै टाइम पास खालामनानै जिरायनानै थानायखौनो फाउल होनांगौमोनथ'
दुखुजोब्बाय खेला जोबैयावनो थांजोब्बाय ओइ सोर देरहाखा बुंलाय बड'लेण्ड जेनना माबायदि मोनदों नोंसोरा दुखुआनो फोरमायनो हाला माने दुखु जाजोब्बाय बिफां सारि सारि ओरै खनाजों थाबायबाय ना जोंना बड'लेण्ड FC आ जेनबाय बिनि थाखाय एसे खुसि जानोसै जेनबाय बड'लेण्ड FC आ